गिबियावनो खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै बहाय इ-रिक्सा सालायगिरि बिथां इ-रिक्सा गारिनि बिगोमा गासिबखौबो मोनाखैबाबो जा एसे खाथियाव दं बिथांमोनखौ लानानै जों बहाय सावरायदों आरो जों जिखिनि सावरायदों बे मेसेजखौ बे क'क्राझार जिल्लानि गासिबो खना खनला बयबो इ-रिक्सानि सालायगिरि बिथां इ-रिक्सा बिगोमा गासिबो जाहाथे मोनहैयो बेखौ आसा खालामनानैनो जोङो बहाय बयनिबो हेफाजाब बिदों। जेराव नोंथांमोनबो दङ मिडिया खौ जोङो खुब आसाबादि। दा बाथ्राया जाहैबाय बे इ-रिक्साखौ लानानै गोबां माने दा सिदा सिदि बुंनो थाङोबा बदनाम जानानै दं। इ-रिक्सा बहुद खेथ्रआव बहुद भुल खालामो। पेसेन्जारफ्रा गाखोग्राफ्रा गोबां समाव बिराद उसुबिदायाव गोलैयो। ओमफ्राय गोबां बांद्राय जाबाय टाउनाव। कदमथलानिफ्राय डिसि अफिससिम थाङोबा बे एसे ससे जायगायावनो आधा घन्टा टाइम लायो। मानो लायो बेफोरखौ लानानै अनेक माने सावरायनाय जानानै दं दा। दा बेखौ जों माबोरै खमायनो बेखौ लानानै जों बिराद सिरियास। दा बेखौ लानानै आरो जोंना बे टट' सालायगिरि बिथांमोनहा इ-रिक्सा सालायगिरि बिथांमोनहा मा गोरोन्थि खालामो मानि थाखाय बे जागासिनो बेखौ जों खिथानोनो दिनै बेहाय जथुमदों आरोखि। दा बाथ्राया जाहैबाय जोंना इ-रिक्सा सालायगिरि बिथांमोनहा खुब माने खोनाबाय थानाय जिथु अजद बे अजदा जाहैबाय जेरावनो बेरावनो पेसेन्जार थिखोयो। जेरावनो बेयावनो पेसेन्जार एंख्लायो। दा पेसेन्जारा आखाइ होनाय लोगो लोगो गारिया साइडआव लांनांगौ लांनाङानि जेबो खोथायानो गैया। गेजेरावनो लाखिनानै पेसेन्जार थिखोनाय। पेसेन्जारा ओंखारनो नागिरबा गारिखौ साइड खालामस्लाबाजासेनो लामा गेजेरावनो स्टप खालामनानै पेसेन्जारखौ एंख्लायनाय बेफोरबादि माखासे अजद जिहेथु ओंखारदों बेखौ जोङो खुब स्पस्त' भाबै बेखौ जोङो सल्भ खालामनो नागिरदों। बे बेलायाव आं होननो नागिरदों जे पेसेन्जार थिखोनायनि सिगां सासे सालायगिरि बिथाङा बे गारिखौ सेफ जायगायाव लांग्रोनांगोन। लोगो लोगो जायगायावनो दुम दोननानै मानसिखौ माने एंख्लायनो मोननाय नङा। खिथु मा फैदों मा फैयाखै बेखौ बे फुरा फिल खालामनांगोन। ओमफ्राय लासैनो सेफ जायगायाव लांनानैसो पेसेन्जारखौ एंख्लायनांगोन। आरो जेब्ला पेसेन्जारा गाखोगोन पेसेन्जारा जेब्ला आखाइ होगोन जे आं थांनो जेब्ला बे हमथागोन अब्ला गारिखौ पेसेन्जारखौ थिखांनायनि सिगां गारिखौ सेफ जायगायाव लांग्रोनांगोन। साइड खालामग्रोनांगोन थारमाने। साइड खालामखांनानैसो पेसेन्जारखौ थिखांनानै लासैनो थांनांगौ। बयनिख्रुइ गिदिरसिन खामानि बे। बेनि उनाव मोनसे जों खावलायबावदों जे जोंना इ-रिक्सानि सालायगिरि बिथांमोना एखमबा हाफ पेन्ट गाननानै फैयो, एखमबा गस्ला गेन्जि गाननानै फैयो, एखमबा गामसा गाननानै फैयो। बे हुदाखौ गार। बिसोरो इ-रिक्साया मोनसे कमार्सियेल गारि। कमार्सियेल गारिखौ सालायनाय लोगो लोगो मोनसे माने डिसिप्लिनाव सालायनांगौ। जोंनि एमभि रुल मथे मोनसे ड्रेस कड दंखायो। ड्रेस क'डखौ बिसोर गानाखै बे आलादा खोथा। बेखौ गानखानांगोन। जोङो बे कयेक दिननि गेजेराव मोनसे एसअपि दिहुनगोन। जेसेबां इ-रिक्सा सालायगिरि बिथांमोन दं बिथांमोना माने ड्रेस क'ड गाननांसिगोन। जों बेखौ रिजिनेल ट्रेन्सपर्ट अथ'रिटिनिफ्राय मोनसे रेजुलेसन लानानै बे ड्रेस क'डखौ गाननायखौ जोङो माने नटिफिकेसन होगोन आरो बेनि उनाव बयबो बे माने ड्रेसखौ गाननांगोन। बिनि सिगां बे ड्रेस क'डआबो बानायगौ माने एसे टाइम नांगोन नालाय बिनि सिगां गावनाव जिखिनि ड्रेस दं हाफ लंपेन्ट जा सार्ट जा बेखौ एकदम माने बिदि जानला मोनला एकदम माने जिनिट गोनां बे जिला फाला बेखौ गाननानै फैयाजासे जा एसे दं दाम गोसा नांलाया दाम खमानो जाथोंना बेखौ डिसिप्लिन भाबै सुनानै साफा सुफायै माने फुङावनो जेब्ला बे गारिखौ गाव स्टार्ट होगोन बे समाव बियो खुलुमनानैसो खोब गोसो गोथारै गावनि जाथ्राखौ आरम्भ खालामथों होननानै जोङो खावलायदों। आथिखालाव बेसेबां दं क'क्राझाराव जिहेथु गोबां बांगासिनो दं? औ दा दिनैनि थारिखआव बे क'क्राझार टाउनाथ' फिसा टाउन थेवबो बेहाय 5,000निबो बांसिन रिक्सा सोलिगासिनो दङ आरो 5,000नि बांसिन रिक्सा सोलायनायनि जाहोना जाहैबाय बहुद गारिया बाहेरनिफ्राय फैयो। दा टाउन हिसाबै नायोब्ला नैबे क'क्राझारनिफ्राय 10 किल'मिटार रेडियासआव नायोब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 3,000ल' इ-रिक्सा दङ। 3,000 सामथिं 3100बो नङा
माने बेखिनि इ रिक्साल' दं बे एरियायाव खिन्थु बहुत टाइमाव माने एखमबा बिलासिपारानिफ्राय फैयो एखमबा तुलसिबिलनिफ्राय फैयो धुबुरीनिफ्राय फैयो बेफोरबायदि अनेक इ रिक्सा फैनाय नैबाव सालायफैयो दा जों बेखौ होबथानायनि बेबस्थाबो लादों बेवहाय जोङो टाउन कमिटि जिल्ला प्रसासन पुलिस प्रसासन जयै लोगो नांनानै मोनसे जों SOP इतिमধ্যे बानायखाबाय आरो बे थाबैनो माने लागु जागोन बे लागु जानाय लोगो लोगो बाहेरनिफ्राय फैनाय इ रिक्साया बन्द' जागोन धन्यबाद।